बुसिगोन ना दे बुवा दे खोरो हेलौ फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव आङो मा होनो चेलेन्ज भिडिअ लाबोया गोबाव जाबायना ओमफ्राय दाखालि नैबे बिथांनि भिडिअ'आवहाय बुंदोंमोन ना चेलेन्ज भिडिअ लाबोगोन होननानै दा दिनै लाबोबाय आरोना भिडिअ'खौ ओमफ्राय दिनैनि चेलेन्जआ माबायदि मिथिगौ ओरैहाय आंथ' जाखायानो इदि खालामबाय जाय बिदि ओरै इदि खालामनानै ओरै खालामनो हाबाथाय बेखौ बुनो मोनगोन आरोना रुलखौ आं फोरोंसै हा रुलखौ आं बुजायनोसै सासेयाव खनथाम फोरों मोनगोन फार्स्टआव अके खनथामावहा नोङो जेरै नों खनथामावहा जुदि खनसेबो हाया हा जुदि आं खनथाम माबाना खनसेबो जायाखैबा नों मोनगोन अके आरो जुदि खनथामाव जुदि आङो खालामनो हादोंबा नोंखौ आं खनसे खरि बुगोन सेम प्रसेस अके नोंबो बिदि खनथाम खरि मोनगोन आरो ना जागोन दा रेडि ओमफ्राय गेमखौ जोङो सासेयाव खनबा बुनो हाबानो जेनेबा आं देरहानानै जुदि नोंखौ खनबा बुनो हागोन गेम अभार जुदि आं जेनगोन बे आंखौ बुगोन खनबा टटेल आरो फाइभ टाइम आरो ना थ' गाइस बिदिब्ला जोङो सुरु खालामसै फार्स्टआव नोंनो खालामग्रोदो दे खनथाम रेडि चलो लासै बुखा बथला बेयाव मोना हर बेयाव बसिगोन बिखौ थ' लोगोफोर जोङो चेलेन्जखौ स्टार्ट खालामसै थ' खर'आ मोजाङै लाखादो दाउ जेबो जाया मार्तुल दंबावो जेबो जानाया थ' नायदो लोगोफोर दै हे आफायसो आरो एसे मोजां थाना नै आरनायखौ लानानै बावदोंमोन आं झुकेगा नहीं साला तो कैसा लगा केने र' आं खिनो खाना आं खिना फैगोन र' मा होनोमोनलाय बिदि माबा ओरै बेलथायनाया खनथाममोन ना बुनाया खनबेसे खनसेल'सो बुनाया दे इदि खाथिया बु केने मजा इदिसो गोसा बुयो आरो इदि गोसा आं यार एबार गोसा बुनाब्रा खनबा झुकेगा नहीं जल्दी लास्ट बुरा 1 2 3 ya hafal ya na 1 2 3 gila Dibika power ndak apa nang ada 1 deh nang ada 1 थांबाय ses ara apa sih bukannya नोङो आंनि भिडिअ ओंखारदोंना नोङो नोंखौ आंनि थाखाय बयबो सिनायसिगोन बुनाङा दे ओइ फाग्लि बिदि ओरैबो उल्था सोमाजोंबाथ' मा इथिंसो बुयो जेनेबा आं सफादो बुगोन नों आंखौ बिथिं बुब्रा सफादों फुगियाव नांफैदों आंनि इखियाव हा सानदोंमोन आंखौ बारा बुनो गावनावसो नांफिनदों इयाव नांफैदों केने मजा चलो लगाओ अभी सोरनि खननो नांबावो ना आरो खननो दंबावो आं खननै मोनबावबाय आं नै नों खनथाम मोन ना बिदिनो होनबालाय दे आंसो नांबाय हेफाजाब ya ebar आंनि oke आंना लास्ट नेक्स्ट टाइम मिथिबाय राम जय होला थाखाबायमोनलै सेस गावनांगोनलै एबार दुइबार
क्या रे बाबा Eh, जन्म का बदला ले रही हो buru koro bola bu. मैं भी तो आपका पुत्र हो ना Lah. झुकेगा नहीं इतना जोर से मारता है क्या इतना जोर से मारता है क्या Point 2 udah gede guys ang de point 2. Chalo अभी कैसा लगल बा? Wah. 2 3 एबार नायदो गाइस आंखो आरो खनै दंबावो क्या रे बाबा किस जन्म का बदला ले रही हो इधर लग जाओ मैं भी पुत्र हो ना अरे लाबो रे ना बोली किसा आ खनसे नङा खनै लुसाद माथो नायलाय ले खनै लुसाद मिथिबाय ना दां दा इदि नाय नोङो खोना बे हाबाथाय गैलाब्रा ए होमबालाय नों बा खनथाम जाबाय ना खनथाम जाबाय ना दे खनथाम आरो खनै दंबावो गेमा बेसां गोसा बुदों आंखौ फार्स्टआव मारै बुनाय नोङो एफा गोसायै ना थांख्रायाव नायलाय नों आं नोंखौ खनसेल' बुनो मोनदों दे बालासै बुसै दे आंखौ खोनथाम बुबाय नोङो वा आखाना दा बिसाखै दे होमबा दे आथिं नांदों दा ओइ दकेने आं बिसाखौ जाबदों नोङो Oh my god. Kene. Moza. Kontang. Khoro सानाय खारलायनाया ना खन बिसे आ खनथाम जाबाय नोंहा खननैल'सो Di. आ थाखाय माथो खनब्रै जाबाय यार लास्ट बावो सादों साबादों guys साबादों ओइ गाबारबाय खिन्थु मानसिया साबादों ओइ दे बुला दे बुला दे sorry गेमखौ सोर खालामनाय नोंनो खालामनाय दे आ दे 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 गाब sorry दे नाना होगोन दे आंनो मिथिबाय Jangan kita. Ada game kesur-sur खालामनाय गेम kesur-sur खालामनाय बुसिगोन दे बुवा दे खोरो आंखौ एफा गोसा बुदों थेवबो आं सादों मागोन दे एबार बुला दे खनब्रै बा दे लास्टसो हाबावला हायोना तो गाइस माने सादोंनो आरोना बुनाया तो एबार लासै बुनोसै आं आला दे जेबो नङा आं खनब्रै देरहाबाय दे लास्ट खनसेल'सै आंनिया थाखायो ओरै गावनानै थाखागोन आंनिया नों सालेन्डार लानोबा लादों नोङो नुबाय दा दे माना बुङो एक्चुअली देरहानाया आंनो देरहाखाबाय हा दे एक्चुअली आं बेखौ लासैल' बुनोसै आरोना बारा गोसा बुवाखै माने गाइस ओरैबायदि आरोना खुदा बे बथल ना नोंथांमोना साननो हागौ सायानानै ना ट्राइ खालामनाय सायो हा गाइस सायो डेन्जार सायो थेवबो जेबो नङा चेलेन्जखौ नांबा सायो बे सायो तो बुनो रोंनांगोन ना गाइस बुनो रोंनांगोन आंथ' होखायो नै बिदि होखायो आङो टप होखायो आं मिथिबायना तो गाइस गेमा अभार जाबाय देरहानाया आंनो देरहाबाय ओके नों जेनबाय हा खनबामोन नालाय देरहानाया बे नों खनथाम ना खनब्रै देरहाबाय जिखिजाया खनथाम देरहाबाय आं खनबा देरहाबाय आरो गाबबायबो
एक्चुअली सामारो दै साया नङा बे आरोना सायो बे लास्ट नै थेमना थांलायबाय आं सानदोंमोन मा साया खोमानानै खिन्थु सायो आरोना गाबलायबाय बेनि थाखाय नोंथांमोना लाइक खालामना हो आरो गाबनायनि थाखाय नङा खस्थ' खालामदोंना लाइक खालामना हो आरो गोदानै जुदि चेनेलाव फैदोंबा साबस्क्राइब खालामना गालां आरो बिदिनो आरोना ओमफ्राय लोगोफोरनो हायोबा शेयार खालामनो नाजा आरोना थ' आरो कमेन्ट हरनो दाबाव आरोना थ' थेंक इउ स' माच आंनिथिंफ्राय दे थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ माबायदि जाखो आवासा गैलाना आवासा फुरा डाउन जाबाय बेसोरा बुजानानै गाबनानै डाउन जालायबाय माबायदि मोनदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय मोजां मोनदोंबा मोजां मोनदों गाज्रिबाथाय गाज्रि जेबो नङा बुंहर आरोना जेबो मोना माने मोजां गाज्रिखौ नोंथांमोन बुंहरबासो मिन्थियो नालाय बेखायनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबायदि मोनदों ओमफ्राय नेक्स्ट चेलेन्ज फैबावगोन आरोना एबार बेखौ होगावगोन आङो दै थ' बेनोसै बिदिनो जोङो हानायखिनि लाबोगोन आरोना मोजां भिडिअ ना ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ भिडिअखौ नायबा मा खालामनांगौ लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट हर आरोना ओमफ्राय एसे मिनिथावनाबा जोंनि भिडिअआ मिनिथावनाबा सोरखौबा मिनिहोनोबा शेयार खालामबानो जाबाय आरोना भिडिअखौ हरलायलायनानै बेनोसै ओमफ्राय साबस्क्राइबा खालामनांगौआ नोंथांमोननि खोथासै आरोना मोजां मोनदोंबा खालामदो जेनेबा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला सानफ्रामबो नायनोब्ला साबस्क्राइब खालामनानै ला होमबानो नुगोन आरोना जोंनि भिडिअखौ गोदान आगारबानो थ' बेनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय कुछ बोलेगा जाबाय आं बुंखाबाय ओमफ्राय माबा बुंबा बुंदो बाय Can